खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 26 नभेम्बर रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं कमलि ब्रह्मआ फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि गोदान लामा मोनगोन गोजौ फारसे जौगागोन गोजोनै थानो हागोन वृष राशि गोरोन्थि मावफ्लांनो हागौ बयजोंबो निन्दा होजागोन गोसोखौ असान्ति मोनगोन मिथुन राशि बाखनायजाथाव हाबा मावनो हागोन मान सन्मान मोननो हागोन बयजोंबो अनसायजागोन कर्कट राशि हरखाबै देहायाव सानाय सुनाय सोमजिनो हागौ फाहामथाय लानो गोनां जानो हागौ सिंह राशि मेगन गोसाफोरा हेंथा होनो हागौ साननायफोरा जाफुंनाय नङा गाज्रि सानजागोन कन्या राशि गावनि आंगोजों सोमोन्दो नागारलायनो हागौ गोसो हमथाना सोलिनाया मोजां जागोन तुला राशि न'खराव सुखु गोजोन फैगोन अनलायना गोरोबना थानो हागोन सुखुयै साना बारलांगोन वृश्चिक राशि सोद्रोमा गाज्रि जाना दङब्ला गोरोबलायफिननो हागौ मोजां सान जागोन धनु राशि समाजनि मोजां हाबा मावनो हागोन गुबुनफोरा हिंसा खालामनो हागौ मकर राशि गाज्रि लामायाव आगान होनो हागौ मान गैयै जानो हागौ गोसोखौ हमथानाया गाहाम कुम्भ राशि सुथुरफोरा खहा खालामनो नाजानो हागौ सांग्रां जानाया गाहाम गाज्रि सान जागोन मीन राशि बिसि फिसायनि गेजेराव गोरोबलायै सोमजिनो हागौ माखौबा सन्देह जालायनो हागौ दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि गोजोन्थों बाजाज बाइक लाग्राफोरनिसिम मोनसे गोनांथार फोसावथाय क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिया दासान्दि फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफार होगासिनो दं एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाजाज बाइकखौ बायनो हागोन बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव बाजाज कम्पानिनि गासैबो मडेलनि बाइक जेरै पालसार सिटि प्लेटिना एवेन्जार डमिनार आरो गोदानै लन्च जानाय बाजाज मडेलनि पालसार N150खौबो मोननो हागोन बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव गोबांद्राय नङा आरसि इन्सुरेन्स लाफानानै 9,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइकखौ लानो हागोन नोंथांमोना क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिजों लोगोसेनो कारिगाव फेस्टिभ आउटलेट दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानैबो लानो हागोन मोजांसिन बाथ्राया बेसोबावदि दावहारु अट' एजेन्सि श'रुमनिफ्राय बाइक बायग्राफोरनो 5 लिटार पेट्रल आरो गंनै हेलमेटबो फ्रि एसुवेर्ड गिफ्ट महरै हरनाय जागोन अब्ला दानो बुकिं खालाम 6003991187 नङाब्ला 8822 018193 जानबुं अनजिमायाव